खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ फिन सासे बर'नि फिसाया गेलेमु बिथिङाव मेडेल मोननानै हारियाव गोग्गानाय लाबोदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बामुनकुरा गामिनि बंकिम चन्द्र नार्जारिनि फिसाजो प्रतिज्ञा नार्जारिया मेघालयनि राजथावनि शिलंआव खुंजानाय नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2022 नि वुसु गेलेनायाव 60 केजि केटेगरियाव बाहागो लाना रुफानि मेडेल देरहानो हानानै ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोनो हादों। दिनै फुङाव कार्बि आंलं जिल्लायाव सासे हिनजावसा गथ'नि गोथै देहाखौ दैखरनिफ्राय बोखांनो हायो। हिनजावसा गथ'नि गोथै देहाखौ दिपु साखाथियाव थानाय बकलिया घाटनि 2 नं नाम बकलिया गामिनि दैखराव मोननो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला जायगानि सुबुंफ्रा हिनजावसा गथ'नि गोथै देहाखौ नुसननाय लोगो लोगोनो पुलिसनो खौरां हरो आरो उनाव पुलिसा फैनानै गोथै देहाखौ बोखाङो। थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिथ'नाय जायाखैब्लाबो पस्टमर्टामनि रिपर्टखौ पुलिसा नेबाय दङ। मख'नो गोनांदि बे जिउ गोमानाय हिनजावसा गथ'नि मुं आरो थंखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ पुलिसा जागायबाय होननाबो मिथिनो मोननाय जादों। उदालगुरियाव रेलजों सासे सुबुंनि जिउ खहा। उदालगुरि रेल स्टेशनाव सासे सुबुङा बारस'नो नाजानायाव रेलगारिया दानलाङो। रेलजों दाननानै थैनाय सुबुंखौ सिनायनो हायाखै होननानै रेल बिफानाव मावग्राया मिथिहोदों। थैनाय सुबुंखौ हौवा मानसि 40 बोसोर जागोन होननानै मिथिहोदों। बे जाथाया मोनाबिलि 5 रिंगासो समाव राङापारा रङिया खारनाय रेलजों जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। फेशन स्टार अफ इन्डियायाव देरहासार जानो हानाय सनिया नार्जारिखौ गावनि फरायसालियाव बरायदों। दिनै 14 नभेम्बराव गथ'सा सानखौ गुबुन गुबुन फरायसालिफोरजों लोगोसे गसाइगाव कलेजियेट गोजौ फरायसालियावबो फालिदों आरो थांनाय 9 नभेम्बराव गवायाव खुंफुंजानाय फेशन स्टार अफ इन्डिया 2022 आव बाहागो लानानै मिस प्रिन्ट उइनार जानो हानाय सनिया नार्जारिखौ दिनै फरायसालियाव गासिबो फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरा बरायदों। गसाइगाव गान्धीनगर वार्ड नम्बर 2 नि थागिबि कसारी नार्जारिनि फिसाजो सनिया नार्जारिनि बेबादि देरहासार जानायखौ गासैबो फोरोंगिरिफोरा बाख्नायदों। सासे इउटुबारा जानायनि भिडिअ होनायनि थाखाय 5 बोसोर जेल जायो। पनचानक श्री सुनाकुला मुंनि सासे सिख्ला थाइलेन्ड इउटुबार आरो फुड ब्लगारा गावनि बादामालि जानायखौ भिडिअ खालामनानै इउटुबाव हगारनायनि थाखाय 5 बोसोर जेल जानाङो। इउटुबारा गावनि चेनेलाव 1 मिनिट 40 सेकेन्डनि गावनि प्लेटआव लानानै बादामालि जानाय भिडिअखौ हगारनाय लोगो लोगोनो गोबां सुबुंफोरजों सोंखारि जायो। उनाव पुलिसा हमनानै जेलाव दैथायहरो। मख'नो गोनांदि बे भिडिअखौ दायो इउटुब चेनेलनिफ्राय डिलिट खालामनाय जाबाय। गवालपारा जिल्लायाव फिन मैदेरनि उदखारा बांनो हमदों। थांनाय माखासे साननिफ्रायनो गोबां गामि ओनसोलफोराव मैदेरनि उदखारा बांनो हमदों। मैदेरा गोबां माइ आबादफोरखौ मोनाबिलि समाव फैनानै सिलिंखार खालामलाङो। बेबादिनो दिनै फुंनि समाव गवालपारा जिल्ला मातिया थानानि सिङाव थानाय कारिपारायाव मैदेरनि गाग्लोबनायाव बिमा फिसाज्ला सानैनि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय सानैखौ बिमा मनजिला खातुन आरो 4 बोसोरनि फिसाज्ला मिनहाजुल हक होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।